Good morning, Tuesday. Oh, today Thursday, na Thursday. Tuesday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday. Today Thursday. Di siap sepani ke dunia ka. Nandong wara nama apa di? Bisa. Mulai di siapa banyak. Bubun cai apa di siapa bubun cai? Janay hamla sarsit gelidang jengni tinggai hai. Sit gelis sekadar na. Apa saja dah bisa aku ya. Mata tahu benda dia salam apa tidak dia guna empai. Salam apa tidak juga kerana orang di koros ya orang. Hihi, orang di koros juga kerana tu sepatu ni. Homen baba no homen baba no cai baba no topical homen. Good morning khulumbai angni be Manjuli Brahma YouTube channel aw nोंथांमोनखौ pin खनसेबाव बरायहरनाय थाबाय. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नायदो नै बिफा फिसानि खबर नायजाखै आरो ना गियानाहाय फिसालाया गोजौआव बिफाया थांखुनादों नायजाखाया साइजफ्रा ओरैबायदि साइजखा बिना स' आंनि भिडिअखौ सोर सोर मोजां मोनो दिनै नायलांबाय थादो ना मा होनो भिडिअखौ होमबालाय स्टार्ट खालामसै चलो मा जाया दैसा मा जाया नोङो Bau ma saya bau, bau. Ontai, ontai pun mau no baydi sih ya, orse. Singkalah, mwjang tu minta dengan ni. Singkalah bawa tak. Ontai kau tahu saya. Bisa, jadi jangan sekolah tang baca. Ayo bapa, mana jadi kau? Kata anda? Didi aku lo nang sini. Didi aku lo nang sini. Tata, dari siapa ba? Acing homai kulum gas nunw. Lang paku paku. Dari saya, cycle uri beri marana. Sa cycle gili ya biar. Kita abai, sampai sini ya. Apa posto nubai biar. Kau ni cycle ko nubai. Oh, anda apa? Kau ni ya. Dia gandam. Aduh, gandam dia bapa. Baby finger hende. Gandam dia kan. Oh, tu dia. Tude. Ayah, ya, ini, iya, orang bawa yang saya, nene, no, gemar apa? Dia coba tu dia, aduh. Baby finger, where are you? Who are you? How do you do? Baby finger, where are you? Ayo, sekolah bau se, juga ya. Aduh. Cycle, sekolah. Jangan kriya, alu hwnna, medri hwnna, potol hwnna. Maba mudufur baten oमफ्राय जों mwjang ओंखाम जानोसै आरो ना फैद' अबेजों हाबफैगोन नायलाय खालानो गैया अबेजों हाबनानै अबेजों ओंखारलाहैखो वाटस नायदों वाटस थांगोन नोङो मालाय फैया 10थासोआव गैला औ दाख्लैदोंना नोंगौ मैया जोंखौ गारनानै थांसिगोन सना मानो गारनानै थांनो नागिरखो थफ्ला थफ्लि जुजोब्बाय हनै
एफा गोबाव बोरै थानो हागोन नोंलाय आर्मि मावैबो मा जाबावगौ एफा गोबाव बोरै थाहैगोन नोङो दे होनसै ओइ थफ्ला थफ्लि लाजोब्बाय नै एफा गोबाव बोरै थानो हागोन नों दे होनसै गोसोखाङाबालानो होनसै हरां मालाय फिसाला दे मेरेखौबो खिसि खिसि किसी करो फिसालाखौबो खुदुमबाय सिरामखौलाय मानोथो लांफानांगौ जाखो सादरा सोबाय बे लागानला गामसा लानोलाय बेलाय लाफैदो हनै अखौ लायो माथो बे गोजामसिना बे गोजाम बे सुखानायसो एफा गोबाव गारना थांसै नों बेना बेखौनो लादो जिउनि अनजालु नों गारनानै दाथां मोजां अननायखौ नों दानुसिलां ओइ बेसे गोबाव थागोन नोंलाय होनसै थफ्ला थफ्लि जुलायलायबाय जेनथा मास मोनथामसो थाहैसिगोन अबावबा बाय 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 किउ बायनि बोला थारमाने जोंहा नोंगौ मैयाहाय गुवाहाटियाव गारि भारा थांनो नागिरदों आरो ना बेखौनो एसे जंखायदों आरो आङो नोंगौ मैखौ नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नै मालाय जुथा गानबाय आइ जुथा दागान मेंख नों मालायनाव सानफामानि जुथा गाननानै थाबाय थानो हागोन आथिं सुनांगौ मानांगौ थांबाय मालाय थांबाय गुवाहाटि थोरसि सुनांगौ नै बेसेबा बुरजा दं थोरसि सुनांगौ बाहाय थोरसि सुनसै आङो नै एसेबो सुनांगौ दिनै जा बुरजाखा ओमफ्राय वाशिं मेचिन दङ बेखार दाबो लगायना होआ नंगौ मैया वाशिं मेचिनखौनो लाबोनानैल' दोनफैबाय आरोना ओमफ्राय सिया नायदो बेसे बुरजा सुनांगौ गोजां बोथोराव लगायना होनो नागारै ओरैनो वाशिं मेचिनखौ दोनफैबाय लाबोनानैहाय गाव सुनाङा नालाय मिन्थिया बेयो दे दे दामदो लागावदो दे लागाव दाबुदुं बुदुं दे दाबुदुं बुदुं दैसा फैसा लानांगौरा फैसा बुराबा दिदिखौ लायनोसैलाय जोंहा बेलासिनि दिदिखौहाय गिलिरथारसै दैसा खि बराथारसै आयु आयु थिखोनो हानो नागिरला आयु आयु दे बाबा बादल बरसा बिजुली होनसै दे थाक्तो जवानी होनसै दे होनसै साबोन खाफानि होनसै बेलेग जाम्बा हाथ'सै आंना आबो दे साबोन खाफानि होनसै थाक्तो जवानी माथो थाक्तो जवानी होनबाथाय दैसाया आखाइखौ खुलिरो दे बाबा थाक्तो जवानी होनफिन दे